खुलुमबाय नमस्ते नोंथांमोना मारै दङ दिनैथ'हाय संक्रान्ति दिनै जाय संक्रान्तिनि जों बेरायहैनो थांनो नागिरदों आरोखि दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय बहुद इन्टारेस्टिं जागोन आरोखि नोंसोरो नायलांबाय थादो मा होनो लोगोफोर संक्रान्तिनि बेरायहैनो नागिरदों जोङो पार्कआव नोंथांमोनहा भिडिअ'खौहाय इन्टारेस्ट नायनानै नायलांबाय थादो अके अन्नानै गावस्रा सापर्टखौनो होआ सापर्ट होना अन्नानै प्लिज दे अके आंनि भिडिअ'खौबो मोजां मोननानै लाइक कमेन्ट खालामनानै होनांगौब्रा साबस्क्राइब खालामनानै होनांगौ लेना बोराया गारि लायनो थांजोबबाय आं दा लामायाव दङ बेरायहैनो नागिरदों जोङो एसे बेलासिनि दख'ना गानलायलायदों बेलेग जायगायाव थाबाबो दख'ना गानना बेरायो जोङो मिथिबाय गाव हारिखौ गाव गाननानै देखायनांगौ ना लोगोफोर एसेबाबो नों फैलायबाय हो बेहाय फैलायबाय नों बेहाय जाम्बा ओइ बुवां आंनि हिया बाबा ओइ सयनानि वाइनाव बेड बय साना जि मिनिबाय गासिनो फट' खेबलायबाय जोंहा बिहामजो बिखुनजोनो बिहामजो बिखुनजो औ ने गावदांदांनो ने जोंना बिखुनजोबो बिहामजोबो ने हाजेव जेवनो ने बिलाय आं माबायाव थांनो दे आइ दे माबायाव बेरायहैनो आङो थाथ' दे न'आबो टाउनाव बेरायहैनो आं एसे थाथ' दे सहायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो सिमांनि गोदै फाखनाव आं बेबायदिनो रोनावबाय थायो दसेयाव थानानै लोगोफोर हारसिं माथो खालामनो थाबा जाथा बिखुनजो दङ ओमफ्राय फिसाफोर दङ एडजास्ट खालामनो रावबो गैया क्वाटारसेयाव थानाय नालाय ओंखायनो हारसिंनो मेथाइ रोजाबो बिदिनो माबा सानबाय थायो आरो नोंसोरबो न'आव थायोबा बिदिनो फुल इन्टारेस्टिं फुल इन्जय खालामबाय था आरोखि न'आव थायोबा न' सिङाव थायोबा जायफोर न' सिङाव बेबायदि क्वाटार सिङाव थायो जेरावबो थांनो मोना फिसाइफोरजों बेरायनो मोना बेफोरो न' सिङाव थानानै बिदिनो माबा सानबाय थानानै इन्टारेस्टिं खालामबाय था आरोखि ना मा होनो लोगोफोर आंबा बेबायदिनो सानबाय थायो फिसाइफ्राथ' डिउटि थाङो सोलाबाबो मायाबो मालाबा नाइट डिउटिबा एसे सानाव सोलाबबाय आरो ओमफ्राय टाइम मोनबा बेरायनो थांबाय बेबो मालाबा समाव पलेन वगेरा थायो थांनो हाया नै ओंखारबोबाय जोंना बोराया थांनोसै नै लोगोफोर आंहा जोमबायग्रायानो गैया मा होनो बेखौनो जोमलाबायनानै थांसै आङो टाउनाव जायोना लोगोफोर दख'नायाबो गोजामसो लाबोफायाखै आङो जोङो आसामनि बाहेरायावसो थायो ओंखायनो गांसे गांनै जा लाबोफानाय बेखौनो गानलाबायबाय आरो नै गोदानबो नङा गोजामफोरखौनो दिनैजायहाय बैसागु बोथोर ना बैसागु बोथोराथ' गाबोनसो दिनैजाय संक्रान्तियावहाय देलायबाय आरो ना लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट होनानै अके गारियाव गाखोनोसै जोङो नै जादों बेयाव सफैबाय नै जों मोनाफैलायलायबाय बे पार्कआव जों मानो फैदों आङो एसे रिल बानायनो फैदों आरो लोगोफोर एसे रिल बानायनानै थांनोसै मानसिफ्रा जि नायबाय आंखौ दख'ना गाननाय नुफेरिखाय दख'ना गानना फैदोंना आङो नै जि नायखादों मानसिफ्रा ओंखारबोबाय जोङो एबार पार्कनिफ्राय न'आव थांफिनसै जों दा जि मेंबाय
फैहांबाय आयै उल्था फाल्था जाजोब्बाय जायगाखौ नायबा लोगोफोर ओडिशानि बियो लोगोफोर ओडिशा जायगा बे बेक खालामनानै खिन्थानो आं नोंसिनो ओरैलाय पार्कआव फैदों जोङो बेरायफैदों आरो ओरैबो दंबावो बिराद गिदिर बे कल'निया गारियाव गाखोफिनसै जों माबा जानो रायनो गथ'आ मा जानो नागिरदोंथाय गावसोर मिथिगौ आंखौ जि नायखायो सयथिबो दख'ना गाननाय नुफेरि बायदिनो नैबे दखानावहाय लाना थांसै जों आइसक्रिम है ना इधर भी है नहीं आइसक्रीम उसको लेना है मुझे ये वाला चॉकलेट खाना है ये वाला अच्छा लगता है मेरे को कौन सा वाला भैया ये वाला लीजिए नै आं बेखौ लाबाय गोरलै बायदि दाबो बेखौनो जायो आङो चक्लेट जानांगौना लोगोफोर गोरलैयाल' जायो नामा गोथाव मोनो आङो अरेन्जनि बियो आइसक्रिम जानो नोलै गथ'आ दो लीजिए और राफे के लिए भी एक लीजिए ये कौन सा है ये वाला लोगोफोर नै जों दा न'आव थांफिनसिगोन जा मेंबाय रिल बानायफैदोंमोन जोङो पार्कआव मेंनाय मोनबाय आङो सयथिबो बिदिबा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो आं भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै नोंथांमोनहा सापर्ट होदो दे अके मा होनदेरलाबायो सयथिबो नङा आरो र' इन्सटाग्रामाव फल' खालामदे आंखौ आरो मा